खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै एमसिएलए सन्जय सरगियारिनि हेंथायै खौरांगिरि मेल खुंदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ साननैसो आगोलाव मोनसे खौरां बिजोङाव टक श'आव रन्जन दैमारिनि गनाय गयैनि सायाव माखासे बाथ्राफोरखौ बुंदोंमोन एमसिएलए सन्जय सरगियारिया। रन्जन दैमारिया गनांगौब्ला रन्जन दैमारिया गावनि बिसिखौ इन्डियायाव लाबोनांगोन, रन्जन दैमारिया गावनि फेमिलिखौ इन्डियायाव लाबोनांगोन आरो बेखौ सान्थि सुक्ति खालामनायनि साननै आगोलावनो आइबिनि दैदेनगिरिफोरजों एग्रिमेन्ट खालामखानाय जादोंमोन होनना सन्जय सरगियारिया बुंदोंमोन। बे बाथ्रानि सायावनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों बिटिआर एकर्डनि आगोलाव एबा सुक्ति खालामनायनि साननै सिगां रन्जन दैमारिया आइबिनि लिडारफोरजों गावनि फेमिलिखौ लाबोनायनि जेबो एग्रिमेन्ट खालामाखै, नाथाय सासे एमसिएलए सन्जय सरगियारिया बेफोर बाथ्राफोरखौ आबां जाबां बखिलाबायनानै मा पलिटिक्स खालामनो सानदों होनना गोख्रोङै सोंखारिदों एक्स एनडिपि आफादा। सन्जय सरगियारिया माब्लाबाफोर रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव नायहैदोंमोन नामा होननानैबो सोंलु खालामदों बिथांमोना आरो एकर्ड खालामनायनि सिगां आइबिनि दैदेनगिरिफोरजों सावरायनायाव सन्जय सरगियारिया दंमोन नामा होननानैबो सोङो। सन्जय सरगियारिया इउपिपिएलआव टिकेट मोनैनि इउपिपिएलखौनो केस होग्रा मानसि, बिथांखौ प्रमद बर'आबो फोथाया, इउपिपिएलनि रावबो फोथाया, नाथाय सन्जयखौ इउपिपिएलआ लाफादोंसो होननानै बुंदों बिथांमोना। बेफोरबायदि आबां जाबां बखिलाबायनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों एक्स एनडिपि आफादा। मैया उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द'आव मोनसे गिख्रंथाव जाथाय जानानै थाङो। गंसे हटेलाव सिलिन्डार गेसआ लिक जानानै अर जोंब्लावनायजों माखासे सिलिन्डार गेस टेंकिया बेरफ्रुनानै हटेलनि गासैबो मुवा बेसादफोरा आरो रांफोराबो खामनानै सेवहांगार जालाङो। बे हटेलजोंनो लोगोसे थाफानाय गुबुन दखानफोरावबो अरा नांदेरनानै गोबां बिबांनि खहा जादों होनना खौरां मोन्दों। बयजोंबो बाख्नायजानाय आरो बयजोंबो सापर्ट खालामजानाय आरबि फिल्म प्रडाक्शन, जाय बिनि बिगोमा रिया ब्रह्मआ फेसबुकआव फोरमायनाय बायदिब्ला आरबि फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलखौ हेकारा हेक खालामबाय होनना फोरमायदों, नाथाय दासिमहालागै रिकभार जाफिनदोंना जाफिनाखै बेखौ खौरां मोनथ'वाखै। गराय फाख्रि बर' सावथुनखौ नायनानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे सावथुन दिहुनगिरिनिसिम साबायखर हरदों एमएलए लरेन्स इस्लारिया। मैया क'क्राझार गल्ड डिजिटेल सिनेमा हलाव एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिथांनि बिसि आरो बिथांमोननि खामानि मावफाग्रा स्टाफआ बर' सावथुन गराय फाख्रिखौ नायनायनि उनाव बयबो रायजो राजाखौ नायनो खावलायदों। मस्ट वान्टेड क्रिमिनेल केनाराम बसुमतारिया पुलिसजों इनकाउन्टार खालामजाबाय होनना खौरां मोन्दों। केनाराम बसुमतारि आरो डिम्बिश्वर मोसाहारिनि जारिमिनखौथ' बयबो मिथिखागौ। थांनाय बोसोर उदालगुरि जिल्लायाव केनाराम बसुमतारिया पुलिसनि इनकाउन्टाराव थैबाय होनना फोसावनाय जादोंमोनब्लाबो नाथाय उनाव थैनाय सुबुङा केनाराम नङा होनना फोरमान जाफिनदोंमोन। इनकाउन्टार खालामजानानै थैनाय सुबुङा डिम्बिश्वर मोसाहारिसोमोन। बे सोमोनांथाव जाथाया उदालगुरियाव जानायनि उननिफ्रायनो केनाराम बसुमतारिया खारखोमानानै दंमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय शुक्रबारखालि बक'आव एटिएमनिफ्राय रां लुथिनो नाजानाय समावनो केनारामजों लोगोसे गुबुन 3 डकाइतफोरखौबो बक' पुलिसआ हमनो हादों होनना खौरां मोन्दों। हमनो हानायनि उनाव सुनिबारखालि केनारामखौ गुवाहाटीसिम लांनाय जादोंमोन। माखासे अपारेशननि खामानियाव केनारामखौ पुलिसआ लोगोआव लाबथिंदोंमोन। जेब्ला गुवाहाटीनिफ्राय फैफिनो बे समावनो पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नाजानानै पुलिसखौ एटेक खालामनानै खारग'नो नाजादोंमोन। बेयावनो पुलिसनि गुलिया आथिङाव नांनानै खारनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय फिन पुलिसआ हमनो हाफिनो। पुलिसनि गुलिजों गोब्राब जोखोम जानाय केनाराम बसुमतारिखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि केनाराम बसुमतारिया सासे मस्ट वान्टेड क्रिमिनेल। गोबां पुलिस स्टेशनफोरावनो बिनि नामआव एफआइआर होना दोननाय दं होनना मोनथिनो मोन्दों आरो गुबुन गुबुन नामैबो एफआइआर होनाय दं होनना मोनथिनो मोन्दों। गुबुन गुबुन जायगायाव केनारामखौ गुबुन गुबुन नामजों सिनायोमोन होनना मोनथिनाय जादों। नाथाय दायो जाय केनाराम बसुमतारिया हमजादों बियो बै केनाराम नंगौना नङा बेखौ क्लियारलि मोनथिनाय जायाखै। खारन थांनाय बोसोराव डिम्बिश्वरखौ गावथारनानै पुलिसआ डिम्बिश्वरखौनो केनाराम होननानै फोसावनाय जादोंमोन। बे गिदिर गोरोन्थिया पुलिसनि गेजेरावबो जादोंमोन।
जेराव अरिजिनेल केनारामखौ सिनायथिनायाव फेलियर जादोंमोन। बेबायदि जाफिननोबो हागौ बा अरिजिनेलखौनो मोनबायबो जानो हागौ, नाथाय बिनि गुबै केनाराम बसुमतारी नंगौना नङा दासिमहालागै क्लियार मोनथ'नाय जायाखै। खौरां बिजोंफोरावथ' केनाराम बसुमतारीखौनो बुंदों, नाथाय सोर सासे केनाराम क्लियार जायाखै। हिरनमय खाख्लारिखौ बुथारनाय आरो बिनि सिगां सानै उन्दै बर' हिन्जावसाफोरखौ हानजा जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि धन आली तालुकदारनि सायाव सरकारा मा एक्सन लाखो? फासिनि ना जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानायनि? गैया। जोबोद दुखुनांथाव। दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबां आफादफोरानो बे केसनि सायाव सरकारा गोख्रै एक्सन लानांगौनि थाखाय हब्रा हरजि खावनायखौ हिमन्त बिश्व शर्माया खोनायाखैसै, जायनि जाउनाव एबसुआ दिनै बनजार लानानै धरना होनो ओंखारदों। मख'नो गोनांदि आसामाव बिजेपि सरकारा बर'फोरनि सायाव माबायदि नोजोर होयो बेखौ दिनैनि दिनाव सासे उन्दै गथ'आबो हमदांनो हायो। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसाम सरकारनि फारसे गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा बुंदों, जों जेसेबां आसा खालामदोंमोन, नाथाय सरकारा दासिमबो बे केसनि सायाव जेबो एक्सन लायाखै। जाउनाव दायनिगिरिया बेल आपिल खालामनानै गनायनि लामायाव। मख'नो गोनांदि जेजेएम प्रजेक्टनि ठिकादार सुनिल गगैनि केसआव मन्त्रि, एमएलए, डिजिपि गासैबो थांनानै खौरां लाहैदों आरो गोख्रों खामानि मावगासिनो दङ। नाथाय हिरनमय खाख्लारिनि जाथायखौ जेबो सिरियास लायाखै। सासेबो मन्थ्रिया खबर लाहैयाखै आरो रावबो एमएलए थाङाखै आरो दायनिगिरिखौ जेबो गोख्रों एक्सन लायाखै होनना बुंदों मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपिन बर'आ। जायनि जाउनाव दिनै बनजार लानानै धरना होगोन आरो बिनि उनाव हांगार स्ट्राइक खालामनायनि थांखिबो लादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा। मख'नो गोनांदि गोबां समफोराव बिजेपिआ बर'फोरनो गोबां खोथा होबोदों, रादायफोर होबोदों आरो गासै बर'फोरखौ बिजेपिआ गावसोरनि आखायाव बजबनानै लादों। फोथायनायजों बर'फोरा बिजेपिखौ सापर्ट खालामदों, नाथाय सा-सानजा खोला-सोनाब आसामाव बर'फोरनि फारसे माबायदि नोजोर होदों बिजेपि सोरखारा? दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपिन बर'आ मा फोरमायदों नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबोब्ला मोजाङै बुजिनो मोनगोन। थांनाय 3 मे 2024 आरो बिनि उनाव 5 मे बे साननैनि गेजेराव दुधनैनि जि मोनसे गेंरेप इन्सिडेन्ट सानै माइनर गार्लनि सायाव आरो 5 तारिखआव हिरनमय खाख्लारिखौ बुथारनायनि जि जाथाय, बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जाथाय जानायनि उनावनो जोङो थार बिजिरनाय जास्टिस नागिरनानै रेलि खालामनाय जादों, धरना होनाय जादों आरो लोगोसे दुधनैयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, राभा फरायसा आफाद आरो गासै हारि माहारिनि आफादफोरा ज' लोगो नांनानै अखा जुब जुब हानाय समनि गेजेरावब्लाबो जोङो मोनसे सुबुं गौमा आरो सुबुं रेलि खालामनाय जादोंमोन आरो बिनि गेजेरजों जोङो जास्टिस नागिरनाय जादोंमोन जे जाय मेन एक्यूज, जाय मेन कालप्रिट धन आली आरो लोगोसे बाहार आली, रेहमान आली बिथांमोना गेंरेप इन्सिडेन्टआव इनभल्व दङ आरो बेखायनो बिथांमोननि सायाव माने स्ट्रंनिफ्राय स्ट्रं एक्शन माने फासि होनांगौ आरो फास्ट ट्रेक कर्टआव बेखौ लांनांगौ आरो लोगोसेनो एसआईटी गठन खालामनानै बे गुटै तदन्तखौ मजबुतै खालामनांगौ। बिनि उनाव भिक्टिम परियाल हिरनमय खाख्लारिनि न'खर आरो सानै माइनर गार्ल जाय बिथांमोनखौ रेप खालामनाय जादोंमोन बिथांमोननि न'खरनो कम्पेनसेसन होनांगौ। हिरनमय खाख्लारिनो 20 लाख थाखा आरो बे भिक्टिम परियाल रेप खालामजानाय न'खरनो 5 लाख रां होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांनाय जादोंमोन। किन्तु दिनै मे दाननि 3 आरो 5 निफ्राय दिनै जुन दाननि 23 तारिख प्राय 1.5 मास आरो बे 1.5 मासनि गेजेराव जोङो आसा खालामदोंमोन, मिजिं खालामदोंमोन जे आसाम सरकार, आसामनि जि सरकार दङ बे सरकारा बिनि सायाव मोनसे जास्टिस, मोनसे न्याय होगोन होननानै। दिनै जोङो नुबाय जे लखिमपुराव सुनिल गगৈ काण्ड जादों, बेखौ लानानै डिजिपिआ बाहागो लाहैदों, बेखौ लानानै मन्थ्रिया थांदों। बेयाव माने ओरैबायदि परिबेस नुदों जे सुनिल गगैनि जाथायखौ लानानै बिथांमोना बिराद एक्टिभ। किन्तु जोङो दाबि दैखांदोंमोन जे बे हिरनमय खाख्लारि मार्डार खालामनाय जि केस,
आरो बेयाव धन आली बिथांनि नखरनि शेखबर आली आरो पारमिना बेगम साथाम व्यक्तिया बेयाव इनभल्व दङ बे मानसिफोरनि सायाव जिखिनि एक्शन लानांगौ सरकारा बे भिक्टिम परियालाव फैनानै खबर लाफैनांगौमोन कम्पेनसेसनखौ फोसावनांगौमोन आरो बिनि न्याय बिसारनि थाखाय पुलिस आरो आइननि भाबै जिखिनि प्रक्रिया दङ बिनि सायाव फास्ट ट्रेक कर्टनि बेबस्था खालामनांगौमोन किन्तु दिनैसिम सरकारखौ आसाम सरकारखौ टु शब्द जों खोनानाय नुवाखै कुनु मन्त्रि नखराव थाङाखै डिजिपिआबो नखराव थाङाखै जोङो साबायखर बावदों जे गवालपारा जिल्ला प्रशासन आरो गवालपारा जिल्ला पुलिस बिफानखौ जे बिथांमोना बे साबा सुबुंखौ एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामनानै जेलाव हरदों किन्तु जेलाव हरनायानो साफिसियेन्ट नङा दिनै जेलाव हरबाय जेलाव हरनानै दिनै बिथांमोना बेल आपिल खालामदों जुदि मास मोनथामनि उनाव बेल गनानै आरोबाव जुदि एक्शन खालायोबा सोरखौबा बुथारोबा सोरखौबा रेप खालायोबा कारण धन आलिया थांनाय 2023 नि नभेम्बर दानाव राजमेलानि समाव आरोबाव सासे माइनर गार्लखौ माने रेप खालामदों रेप खालामनानै 3 मास जेलाव थानानै बिथाङा गबोदों गबोनायनि उनाव सेकेन्ड आरो गें रेप खालामदों गणधर्षण खालामदों सेकेन्ड टाइम आरो बिनि उनाव थार्ड घटनाया जाहैबाय हिरण्मय खाख्लारि आरो बिथांनि टीमा जेब्ला बिथांखौ गामियाव खबर लानो थाङो बिथांमोनखौ एटाक खालामनानै देगारजों सुनानै बिथांखौ बुथारनाय जादों दा बे सासे मानसियानो मोनथाम घटनानि माने बेजों बे मेन कालप्रिट मेन एक्यूज दा बेखायनो जोङो जि दाबि होदोंमोन आरो जोङो दुधनैनि जि रेली बे रेलीनि समाव जों एनाउन्स खालामनानै फैदोंमोन जुदि सरकारा बिनि थाखाय जुदि राइट जास्टिस होआब्ला खबर लायाब्ला सरकारनिफ्राय जुदि कुनु पदक्षेप जायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बड' मादार एस'सिएशन आरो गासै जोंनि हारिनि आफाद गौथुमफोरा लोगो नांनानै जोंनि जि धाराबाहिक आन्दोलन जोंनि जि कन्टिनिउआस जि मुभमेन्ट जोङो जेब्लासिम न्याय आरो जास्टिस मोना जों बेखौ कन्टिनिउ खालायगोन होननानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों फिन आरोबाव आसाम सरकार आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आपिल खालामदों दाबि खालामदों जाहाथे बिथाङा इन्टारभेनसन खालामो हस्तक्षेप खालामनानै बे जि दुधनै गें रेप आरो मार्डार इन्सिडेन्ट बा बे जि मार्डार घटना बिनि सायाव जाहाथे बिथाङा माने स्ट्रंलि एक्शन लायो खामानि मावो आरो बिथाङा बिनि सायाव इनिशिएटिभ लायो बिनि थाखाय जों फिन दाबि दैखांदों आरो गाबोनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' मादार एस'सिएशननि इनिशिएटिभआव दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिशिएटिभआव जोङो टर्च रेली माने बनजार लानानै जोङो प्रटेस्ट रेली खालामनो थाखाय जोङो फिन थांखि लाबावदों आरो बिनि नेक्स्ट उइकआव जुदि सरकारा जेबो इनिशिएटिभ लायाब्ला जोङो नेक्स्ट उइकआव जोङो आरोबाव जोङो हांगार स्ट्राइक खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन कारण सुनील गगৈ काण्डखौ लानानै आसाम सरकारा जेरैबायदि एक्टिभ डिजिपिआ थांदों मन्त्रिया थांदों दुधनै काण्डनि सिगाङाव गुबुन समाव आसामाव गोबां जायगायाव रेप इन्सिडेन्ट जादों मार्डार घटना जादों गें रेप इन्सिडेन्ट जादों आसाम सरकारा बिनि सायाव एक्शन लादों बेबस्था लादों जों नुदों बिनि थाखाय जों धन्यबाद बावो किन्तु दुधनै इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकारा दिनैसिमबो टु शब्द बुंनायखौ जोङो गोसोआव दुखु मोनदों आरो जों खुद्रिदों आरो बेखाय जोङो बुंनो बाध्य जादों असमिया मिडियायावबो बे खोथाखौनो बुंनाय जादों जे बर' जानायखाय ट्राइबेल जानायखाय इन्डिजिनियास मानसि जानायखाय जोंखौ खबर लायाखै नामा जोंनि बे घटनाखौ लानानै आसाम सरकारा इन्टारेस्ट गैया नामा आसामनि मन्त्रि मल्लाया इन्टारेस्ट